साप'ज हमनानै ला सोरबा सासे मानसिया बे रन्जन दैमारी सारनि जायगायाव थायोमोनब्ला কৰি আছো যে আইনী প্ৰক্ৰিয়াটো ক্ষিপ্ৰতা কৰা সফল কৰাৰ কাৰণে আৰু আমি সেইটো কৰি যাম আৰু সময়ে সময়ে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ লগত আমি কথা পাতি আছো যে কিমান কম সময়ৰ ভিতৰত ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু প্ৰায় 60 জন মান জেলত আছে তেখেত সকলক ৰিলিজ কৰিব পৰা যায় বা তেখেত সকলৰ কেছটো মানে সমাপ্ত কৰিব পৰা যায় ইয়াৰ কাৰণে আমি আলোচনাও কৰি আছো মানে হেল্প কৰি আছো लोगोफोर खुलुमबाय दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बराय हरनाय जाहैबाय लोगोफोर मैयानि बे प्रेस कनफारेन्सआव प्रमद जरा सारा बुंदों कि जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रन्जन दैमारी आरो 60 ता जाय एनडि बेफोर जेलाव सोनानै दोनदों बेखौ थाबैनो बख'नायनि थाखाय सावरायगासिनो दं आरो खामानि मावगासिनो दं होननानै नाथाय आं दिनै बुंनो सानगोन जोंनि हारिनि थाखाय एफा गिदिर रिस्क लानानै गावनि जिउखौ रिस्क लानानै हाग्रा बंग्रा थानानै जाय जेरै जोंनि जाथिखौ सेफ खालामबोदों रैखाथि होबोदों बे मानसिया दिनै फैनानै मोनसे एग्रिमेन्ट जाय पिस एकर्डनि नामाव जों मोनथिदों बे एकर्ड लानाय समाव गावनि लाइफनि सान्थिनि थाखाय मानो बुंनानै लानो रोङाखै बेखौसो सोंथि सोंनो लुबैदों आं रन्जन दैमारी सारनाव नाथाय दाया सोरनिमोन गोरोन्थिया सोर खालामदों बेखौ जों जा बुजिनो मोनला जेरै दा गभर्नमेन्टआ बै समाव सरकारजों माबायदि रायज्लायामोन ना रन्जन दैमारी सारखौ बख'नो लुबैखायाखैमोन दा बेबो मोनसे सोंथि जाय मानसिनि अनगायै बे एग्रिमेन्टआनो जाया अब्ला बे एग्रिमेन्टखौ रन्जन दैमारी सारा बोरै गनायनो हाथावगौमोन जेराव गावनो खुद फ्रिडम गैया जेराव गावनो खुद पिस गैया बेयाव बोरै एक्सेप्ट खालामनो हाथावगौमोन दा बेखौ बिराद गिदिर सोंथि जाखांफैयो आरो जोंनि समाजाव जोंनि बर'नि गासिबो मानसिफ्रा बेखौनो दा सोंथि सोङो कि एथ' गिदिर एग्रिमेन्टनि सायाव जाय बेक्तिया साइन खालामाब्लानो बे पिस एकर्डआ जाया अब्ला रन्जन दैमारी सारा गाव मानो बुंनानै लानो रोङाखै कि आं गवाब्ला जेलनिफ्राय रिया जायाबा आं बे साइनखौ होआ होननानै दिनैसो मानो बार बार जोंनि लिडारफोरा प्रेस कनफारेन्सआव फैनानै जों खामानि मावगासिनो दं माबा मावगासिनो दं बेफोरबायदि खोथाखौ बुंनो गोनां जादोंमोन साप'ज हमनानै ला सोरबा सासे मानसिया बे रन्जन दैमारी सारनि जायगायाव थायोमोनब्ला नोंनिफ्राय मा डिमान्ड थागौमोन सरकारनिफ्राय बा जाय मानसिफोरा बे एग्रिमेन्टनि सायाव सावरायनानै लाबोदों अब्ला नोंनाव मा डिमान्ड थागौमोन आंनि बेक्तिगति आंनैमोनब्ला आंनि थाखाय आंखौसो रायज्लायग्रोगौमोन आं जुदि फ्रि जायोबासो आं जाथिनि थाखाय मोजां खामानि मावबावनो हागौमोन बेखौ आं सानो दिनै दा जेलाव थानानै मा मावनो दिनै जोंनि पलिटिकेल जाय इस्युस जेसेबांनाखि जों गावजों हारियावनो मोनब्रै मोनबा पार्टि जेसेबां आफादफोर दं उल्टा पाल्टा जालाजोबदों दा बेफोर जानाय नङामोन खोमा एथ'ग्राम बिदिखौबो सानो आं दा दिनै रन्जन दैमारी सारा एथ'ग्राम जाम्बाना कि मोनसे जाथिनि थाखाय 35 इयार्स तक जाय नांबोनो हायो जाय गावनि फ्रिडमनि थाखाय बुंनो हाया बे मोनसे गिदिर सोंथि नोंथांमोननो आलायारन सिनेमाखौ दाखालि प्रिमियार श'आव आं नायनानै फैदोंमोन माने बे सिनेमाखौ नायोब्ला जोंनि गोदोनिफ्राय जाय संसार जाबोदों जोंनि बर'फोरा बेनि सोमोन्दै मोनथिगोन आरो जों गोदो समाव मारैमोन आरो दा समाव मारै जाबोखो गोबां सोलायनाय लाबोबाय गाननाय जोमनाय जोंनि स्टाइल थानाय गासिबो सोलायजोब्बाय नाथाय मोनसेसो सोलायाखै दे बे सिनेमायाव नायब्लाबो नोंसोर हमनो हागोन कि जोंनाव दिनैबो गावजों गाव बोख्लायलायनो नाजानाय माबा नारसिननो नाजानाय बेफोरबायदि खोथाखौ नोंसोर बे सिनेमायावबो नुनो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय हा सम्पति फाननानै जों गावनि जिउखौनो माने रैखा खालामनो सानो दिनैबो बेनि खारना बेनो जाहैबाय जों दिनैसिमबो जोंनि हेल्थ जाय देहानि फारसे जोंनाव उननि समाव माबाफोर देहायाव आघात मोनोबा माने गाज्रि जायोबा बेखौ फाहामनो थाखाय फैसा नांगौ बेफोरनि फारसे जोंनाव मोनसे थि थाखानाय दोन थाया जोंना मोनसेल' दोना बेनो कि जोंनाव प्रपार्टि दं नालाय जाय प्रपार्टिखौ जों फानोबा फैसा मोनो बेजोंनो जों देहाखौबो थिग खालामनो हागोन बेबायदि सानो नाथाय प्रपार्टियादि मोनसे पार्मानेन्ट लाइफनि सेटेलमेन्टनि थाखाय जायो जेराव थानानै जों धोन दौलत गासैखौबो खामायजोबनो हायो बे मोनसेसो नाथाय जोंना सेकेन्ड अपसना बेनो जाहैबाय कि मावनानै जुदि फैसा मोनाब्ला बेखौ फाननानैसो जों देहाखौ थिग खालामनाय बे आरो नायोब्ला मोजां जागोन सिनेमाया बिराद मोजां उन्दै समनि जाय रियेलाइज खालामगोन जोंनि आज लेट 30-35 बोसोरनि जाय मानसिफोरमोन बै समाव
आरो दानि गोदान जेनेरेसननि मानसिफ्राथ' बै समखौ नुयोब्ला माने मिनिनो ओंखारगोन आरो नाथाय जाय 30-35 बोसोरनि मानसिफोर बेखौ नुयोब्ला माने देख बै गथ' समाव जाय जों खालामबोदों बेफोरखौ जों रियलाइज जागोन आरो बिराद मोजां मोनगोन।